हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव फोरमायनो लानानै फैदों बर'नि मोनसे समनि बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा फावखुंगुर बिथां कमल लाहारी बिथांनि सुंद' सोमोन्दै। बिथां कमल लाहारी बिथाङाबो मोनसे समाव गोबांथार बर' सावथुन आरो एलबामफोराव फाव खालामनानै बयजोंबो सिनायजानाय सासे मुंदांखा फावखुंगुरमोन। बिथांनि जोनोम जायगायानो जादों कामरुप डिस्ट्रिक्टनि रङिया खातालपारा होननाय मोनसे गामियाव। बिथांनि न'खरनि सोमोन्दै बांद्राय मिथियाबाबो मोनथिनाय बादिब्ला बिथांनि बिफायाबो सासे हारिमु सिबियारिमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। मानोना बिथांनि बिफाया मोनसे समाव जोबोर मोजां सिफुं दामगिरिमोन, लोगोसेनो लांदां थियेटारनिबो सासे फावगिरिमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। नाथाय दायो बिथांनि बिफाया एक्सपायार जानाया गोबावानो जाबाय होननानैबो मोनथिदों। जानो हागौ कमल लाहारी बिथाङाबो दायो फेमिलि जाबाय। लोगोसेनो बिथाङा दायो मा मावनानै दं होनोब्ला बिथाङा बिजनेस लाइनाव हाबबाय आरो बिथाङा दायो रङियायावनो मोनसे हलसेल दख'ना आरो सि जोम बायदि आर'नाइ बेबायदिनो बायदिसिनानि मोनसे गला होनानै दङ आरोना। बिथांनि गलानि मुङानो जादों कमल फेशन। लोगोफोर, दायो मोनथिनानै लागोन बिथाङा माब्ला सावथुन मुलुगाव आगान होजेनदोंमोन। कमल लाहारी बिथाङा 1993 मायथाइयाव माला दैमारि प्रडाक्शनाव सापर्टिं रलाव गिबि खेब फाव खालामजेनदोंमोन आरो बे सावथुननि मुङानो जादों हास्थायनाय गोसो। बेनि उननिफ्रायनो बिथाङा फारियै गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामबोदोंमोन। सोरांनि लामा, थुंगेनाय देरा, बेनोथ' संसार, बान्था आरो गोबांथार। लोगोसेनो बिथांनि फाव खालामनाय एलबामफोरानो जादों नोगोराव दाफैसना, हायनारि सिख्ला, दोनखारलांदोनि, खैरोम दैरोम, माया, उसाव बादाव, गौरां दैसा, खालाव खासाव आरो गोबांथार दंबावोमोन। नाथाय दायो बिथांनि फाव खालामबोनाय सावथुन आरो एलबामफोरखौ बांसिनखौनो नुनो मोनला। लोगोफोर, फावखुंगुर कमल लाहारी बिथांनि सोमोन्दै जाखिनि बुथुमनानै मोनबाय नोंथांमोननो फोरमायनानै होबाय। लोगोसेनो बिथांनि सोमोन्दैनि ससे भिडिअ'आबो बेखिनियानोमोन। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो।